माब्रै मा जाखो हठात बेखौथ' जों बुंनो हाला दा आं हाबा जाबाय आं मैया खुलुमबाय लोगोफोर फिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जोङो माखासे समनिफ्राय लानानै जोंनि बर' हारिनिनो एक्ट्रेस मिथि नार्जारिनि गोबांथार भिडिअखौहाय लाबोदोंमोन नाथाय जों मिथिनो मोनदोंमोन मिथि नार्जारिया गावनि बयफ्रेन्डखौ नागारनानै गुबुन सोरबा सेंग्राजोंहाय बिया जाबाय होननानैहाय नाथाय दिनैनि समावहाय जों मिथिनो मोनबाय बिथाङा गावनिनो इउटिउब चेनेलावहाय लाइभ भिडिअ लाबोनानै फोरमायबाय हठात आं गुबुनजों हाबा जाबाय बेनि थाखाय आं दा गोबां रायजानो गोनांबो जाबाय दा जेनेबा हयथ' बिनि खाफालाव आं गैयामोन बा आंनि खाफालाव बे गैयामोन मोजां मोननायालाय मोनदोंमोन मोनाखै नङा बुहुत मोनदोंमोन खिन्थु माब्रै मा जाखो हठात बेखौथ' जों बुंनो हाला दा आं हाबा जाबाय आं मैया हाबा जाबाय ओमफ्राय आंहा बुंनांगौ जेबो गैया थेवब्लाबो माने गोबाङानो माने आंखौ गाज्रि मोनदों बा गोबाङा मोजां मोनदों थेवब्लाबो आं बेखौनो हास्थायो आरो जेनेबा आंनि पस्ट होनायखौ बन्द' खालामथ'दो आं दा जायजों दं बेजोंनो थागोन मोजाङैनो थानो नाजागोन आं थेवब्लाबो हयथ' आंनि भुलबो जानो हागौ जेनेबा भुल नंगौना नङा बेखौ मिन्थिला जेनेबा आं रावखौबो जेबो बुंनो साना खालि आंखौ जेनेबा आं मा बुंगोन दा आंहा जेबो बुंनांगौबो राव गैया थेवब्लाबो